खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। शाहरुख खाननि गोदान सावथुन जवान सावथुना रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोननो हादों। मैया 7 सेप्तेम्बराव रिलिज जाबाय जवान सावथुना। जाय सावथुनाव जोंनि बर' जाय एक्टर जानायजों लोगोसे डाइरेक्टरबो केने बसुमतारी बिथाङाबो फाव खालामदों। फोरमायथिनो गोनांदि केने बसुमतारी बिथाङा असमिया सावथुननि गेजेराव मुंदांखा। बिथाङा सासे एक्टर जानायजों लोगोसे डाइरेक्टरबो। असमिया सावथुन लकेल कुंफु आरो लकेल उत्पात सावथुननिफ्रायनो असमिया सावथुननि गेजेराव मुंदांखा जानो हादों केने बसुमतारी बिथाङा। बेनि उनावनो बिथाङा बलिउड फारसेबो आगान हैदों। बलिउड सावथुन जेरै मेरिकम सांघाई बायदि सावथुनफोराव गोबां खामानि मावदों बिथाङा। दा बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खानजोंबो जयैनो खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों, जाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। एक्टर आरो डाइरेक्टर केने बसुमतारी बिथाङा जवान सावथुनाव शाहरुख खाननि बिफानि लोगो रिचार्ड कामान्ड'नि फाव खालामदों। असमिया सावथुननिफ्राय बलिउडसिम सौहैनो हानाय बिथांनि लामाया सा सानजा भारतनि एक्टरफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव। मिथिहोनो गोनांदि शाहरुख खाननि बिसि गौरी खान आरो गौरव वर्माजों दिहुनजानाय जवान सावथुना रिलिज जाजेननाय समावनो गोबां सुबुंफोरजों अनसायजादों, जेराव गोबां सिनेमा हलफोरावनो शाहरुख खाननि पस्टार लानानै जवान सावथुनखौ दामै देयै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। खायफा सिनेमा हलनि मोखाङाव शाहरुख खाननि सावगारियाव गाइखेर लुनानै बिबारनि माला गानहोनायखौबो नुनो मोननाय जादों। आरो जायफोर सावथुन नायदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला सावथुना जोबोद मोजां जादों आरो बयखौबो नायनो थाखाय खावलायहरदों। सोलायनाय बा परिबर्तना बेसो जाबाय, जोंखौ बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुराव हरबाय बायदि खोथा बुंनानै रोजा रोजा रायजो राजाफ्रा प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै खुद्रिदों। भारत भुटान सिमना सुबनखाता भिसिडिसि आरो जपादं भिसिडिसिखौ बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर जिल्लायाव हरनो नागिरनायनि हेंथायै रोजा रोजा रायजो राजाफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर'नि हेंथायै खुद्रिदों आरो गो बेक बायदि स्लगान होनानै गोमसार होदों। फोरमायथिनाय बादिब्ला सुबनखाता भिसिडिसि आरो जपादं भिसिडिसिनि गं 14 गामि, जेराव 13,000सो भटार्स दङ, बेफोर गामिफोरखौ बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर जिल्लायाव हरनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। नाथाय बेफोर गामिखौ तामुलपुराव हरोब्ला बेफोर गामिनि रायजो राजाफ्रा गोबां जेंना मोननो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों खुद्रिसारनाय रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा जेंनाफोरनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बाक्सानिफ्राय मसलपुर फारसे थांनो थाखाय 10 निफ्राय 15 मिनिट समल' लायो, नाथाय तामुलपुराव थांनो थाखाय 1 खावसेनिफ्राय 2 घन्टानि गोनांथि। बेनि अनगायैबो मोनसे लामाजों थांनो थाखाय दालां गैया, जायनि थाखाय अखा बोथोर बा दैज्लां बोथोराव गोबां जेंना। गुबुन फारसेथिं गुबुन दोंसे लामाजों थाङोब्ला नलबारि रङिया जानानैसो थांनो गोनां जायो, जायनि जानथाया 180 किल'मिटार होननानै फोरमायथिदों, जायजों रायजो राजाफोरनि रां खरसा जानायजों लोगोसे गोबां समबो खहा जागोन। बेनिखायनो सुबनखाता भिसिडिसि आरो जपादं भिसिडिसिनि गं 14 गामिखौ बाक्सा जिल्लायावनो दोनफिननांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। जुदि रायजो राजानि दाबिखौ गनायनानै लायाब्ला फैगौ लकसभा बिसायख'थियाव 13,000 भटारफोरा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो हुमखि होयो आरो बेफोर जेंनाखौ लानानै गासै फरायसा आफादफोरा कमिटिबो दाखाबाय होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। तामुलपुर जिल्लायाव हरनो नागिरनायखौ लानानै खुद्रिनाय आइजोफोराबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे प्रमद बर' आरो बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांखौबो गाग्लोबदों। गं 14 गामिखौ तामुलपुराव हरनायखौ लानानै प्रमद बर' आरो खाथिराम बर'खौ जेबो बुंनो गोनांथि गैया होननानै बुंथिदों, मानोना बिथांमोनहा जेबो खालामनो हाया आरो राव होनो हाया। नाथाय जुदि जेबो खालामनो हायाब्लाबो जाहाथे डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायो, बेनि थाखायबो बुंथियो बिथांमोनहा आरो बुंथिबावदि सोलायनाया बेसो जाबाय, जोंनि आखायाव गरसे गरनै जि रां फैयोमोन बेफोर खामानिफोरखौबो सोलायनायनि मुङाव हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव हरजोब्बाय होननानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। आसाम अरुणाचल सीमायाव सीआरपीएफनि 2 जवानखौ गाग्लोबदों। सिनाय मोनै सुबुंनि गाग्लोबनायजों सीआरपीएफनि सासे जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों। आसाम अरुणाचल प्रदेश सीमानि बरदुमसायाव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला सीआरपीएफ जवान 2 सिभिल ड्रेसजों हाथायाव थांदोंमोन। बेयावनो मटर साइकेलजों फैनाय 2 सिनाय मोनै दुथांफोरा सीआरपीएफ जवाननि सायाव गाग्लोबदों, जाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों।
दुथांफोरनि गोफार हाथियारजों गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों CRPF जवान सुनील कुमार पांडे बिथाङा उत्तर प्रदेशनि थागिबिमोन। गाग्लोबजानाय सानैबो बिथांमोनहा अरुणाचल प्रदेशनि 106 बेटालियनाव पस्टिंमोन। जाथाय जानायनि उनाव CCTV फुटेजनि मददजों अरुणाचल प्रदेशनि पुलिस आरो आसाम पुलिस जथायै अपारेशन खालामदों। उनाव नामसाई जिल्लानिफ्राय सानैबो दुथांखौ हमनो हादों। दुथांफोरा चांलाय गामिनि 22 बोसोर बैसोनि चाव निउटा मिन आरो जांलाय गामिनि 25 बोसोर बैसोनि चाव आरावी केन। क'क्राझार जिल्लानि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय हाब्रुबारियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 23थि थैनाय सान फालिदों, जेराव बाहागो लादों प्रमद बर' बिथाङाबो। दावहारु गारलाबाथा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव अरायसम आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय आरज गाबदों प्रमद बर' बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि गारलाबाथा बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरिमोन। बिथांनि 23थि रुंसारि सान फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे BTSनि गाहाय प्रमद बर' आरो MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनहाबो बाहागो लादों। बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों जाफुंसारनायखौ मोननो हादोंब्लाबो दुखुनि जारिमिनबो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदोंदि जोंनि गिबि सारिनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय नारा नाथार नाजादोंमोन, जायनि थाखाय इयुन जोलैया थांनानै थानो हानाय थासारिखौ मोननो हादों। बेनिखायनो बिथांमोनखौ अराय सम सिबिनो नांगोन आरो मान होनो नांगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बिथांमोननि बिहोमाखौ अराय गोजोर लाखिनो थाखायनो बिनेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै बिर सिलागां, गारलाबाथा बसुमतारी आरो कनिकेश्वर नार्जारी बिथांमोननि मुसुखा बानायनो थाखाय थि खालामदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङावबो BTSनि मोनब्रैजि बियाबाव मोनफायै अडिट'रियाम, बानेश्वर ब्रह्मनि मुङाव गासैबो VGDCआव मोनफायै नलेज सेन्टार बानायनो थाखाय थि खालामनाय जादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे दावहारु गारलाबाथाखौ फबनाय थावनियाव ससे मुसुखा बानायनो थाखायबो MLA खौ खावलायनाय जादों आरो बेनि थाखाय ट्रास्टनि खामानियाव मदद होनो थाखाय 25 लाख रां ग्रान्ट होनो थाखाय थि खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेफोरनि अनगायैबो मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सरकारजों रायज्लायगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। एबसुनि 1135 मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सरकारजों रायज्लायनानै थि खालामनाय जाबाय। बेखौ खोलोब खोलोबै होलांनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो NDFBनि 200नि गोबां मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय जाखाबाय आरो 360 नखरनो थाबैनो होनाय जागोन, स्क्रुटिनि खालामनायनि उनावनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो थालांनाय BLTनि मुंख्लं नखरनोबो अनसुंथाइखौ होनो थाखाय सानदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। BPFनि मावथि आरो मददगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। न' एंगारनानै थांनाय नोंथांमोननि दैदेनगिरिया गावनि न' फारसे फैफिननायनि लामायाव। BPFनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि, जाय BPF दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबहैदोंमोन, बिथाङा दा BPF दोलोआव हाबफैफिनसिगोन। बिथाङा BPF दोलोआव अफिसियेलि नभेम्बर दानाव नङाब्ला बेनि सिगांनो जइन जागोन। नाथाय बिथाङा दानिफ्रायनो BPFनि जानानै मेल मिटिंफोराव बाहागो लानानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। इमानुएल मुसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि मददगिरिफोराबो फ्राय BJPआव रिजाइन होनानै BPF दोलोआव हाबखाबाय। गावबो अदेबानि इमानुएल मुसाहारि बिथाङाबो नभेम्बर दानाव नङाब्ला बेनि सिगांनो BPF दोलोआव हाबफैगोन होननानै फोरमायथिदों। बेनि थाखाय हाग्रामा महिलारिजोंबो सावरायखाबाय। सिगांनि समाव जि जाबाय जालांबाय होननानै BPF दोलोआव फैफिननो आगान होनो थांखि लानायखौ फोरमायथिदों बिथां इमानुएल मुसाहारिया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदोंदि दानि सोरखाराव माबा मोनसे खामानि बा जेंनाखौ लानानै मावनो गोनां खामानि जायोब्ला काउन्सिलाव ना आसाम सोरखाराव थांनो बेबायदि गोनो गोथो मोनसे थासारि जायो। बेनि अनगायैबो गोसो जायोब्लानो तामुलफोरखौ जिल्ला फोसावनाय, गोसो जायोब्लानो जिल्लाखौ सिफायफिननाय आरो फिन जिल्ला फोसावफिननाय बेबायदि गोसोबायदि खालामनाय थासारि जादों होननानै फोरमायथिदों इमानुएल मुसाहारि बिथाङा। ओजोंहाय क'क्राझार जिल्लायावबो कच राजबंसि BPF सेलनि खौरांगिरि मेल फैगौ बिसायख'थियाव BPF दोलोखौ मदद होगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सिगांनि समाव हाग्रामा महिलारिया कच राजबंसिफोरखौ जौगानायनि बेलायाव आरो राजखान्थिनि बेलायाव मदद होबोदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिखौनो मदद होगोन। UPPL सोरखार बा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा कच राजबंसिफोरखौ राजखान्थि भाबै नासयदों आरो BJPआ दि कच राजबंसिफोरनो ST होगोन बेबो नंखाय। ST होनो खोथा होनानै कच राजबंसिफोरखौ बिसायख'थियावल' बाहायदों। बेनिखायनो हारिनि सार्थआव BPF दोलोखौनो मदद होगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआरनि EM राकेश ब्रह्मनि हेंथायैबो गोख्रों बिजाथाय होदों कच राजबंसि BPF सेलनि आफादगिरि दीपांकर राजबंसिया।
बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर' बा UPPL सोरखारनि EM राकेश ब्रह्मआ सिकित्त नङा अदेबानि बिजाब फरायनाय नङा मानोना स्कुल कलेजफोराव जों सोलोंनो मोनदों सुथुरानो जायाथों मानो बैसोआव देरसिन जायोब्ला मान होनानै खोथा बुंनो नांगौ नाथाय EM राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि सायाव जेरैबायदि बाथ्रा बुङो बे UPPL सोरखार आरो प्रमद बर'नि थाखायनो लाजिनांथाव होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावदि बिटिआरनि EMनि आखल आखुआनो एसेबां लोरबां सोर उन्दै सोर गेदेर सनमान होनो रोङा हाग्रामा महिलारिया बैसोआव राकेश ब्रह्मनिख्रुइ देरसिन नाथाय बिटिआरनि EMआनो बेफोरबायदि खोथा बुङोब्ला बिटिआरखौ जौगाहोनो हागोन ना होननानै सोंथि खालामो लोगोसे जायनि आखल आखुआ जोबोद लोरबां बिथाङा बिटिआरनि मा जौगानाय खामानि मावगोन होननानैबो बुंथियो आरो बेबायदि EMखौ लानानै प्रमद बर' बिथाङा BTCखौ सालायनो सानदोंब्ला BTCनि थागिबिफोरनि थाखाय जोबोद गाज्रि सान फैगासिनो होननानैबो बुंथियो बिथाङा सासे मुस्लिम थिखादारा गणेश मन्दिरनि सिङाव हाबनानै मन्दिरखौ देफाय देसि खालामनानै बिफा गणेशनि मुसुखाखौ बायजोआव गारहरनायनि हेंथा गोख्रोङै खुद्रिदों बे जाथाया बबेबा मुस्लिम हादर पाकिस्तान बा बांलादेशनि नङा जोंनि आसाम बिटिआरावनो जादों बे जाथाया बाक्सानि सालबारियाव नुजाथिदों बे जाथाया रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फातिमाबाद साहा बागानखौ फाहामनायनि मुङाव मन्दिर कमिटिनो जेबो मिथिहोआलासे थिखादार मफिजुद्दिन आहमेदा गावनि मावथिफोरखौ लानानै गणेश मन्दिरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे बिफा गणेशनि मुसुखाखौबो बायजोआव गारहरदों जायखौ नुनानै सिबियारिफोरा जाथायथिलियाव नुजाथिफैदोंमोन नाथाय रायजो राजानि आखाइनिफ्राय खारग'लांदों दायनिगिरिफ्रा बेनिखायनो पुलिस प्रशासना जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखायबो खावलायहरदों रायजो राजाफ्रा आरो हिन्दु धोरोमनि थानसालिखौ सिफायनायनि हेंथायै हिन्दु जागरण मन्च आरो गुबुन गुबुन आफादफोराबो गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों मटरसाइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशियेल अफार फोसावदों बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा 12 सेप्तेम्बर 13 सेप्तेम्बर आरो 14 सेप्तेम्बर सानथामनि मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा टिभि श'रुमा बागुरुम्बा टिभि श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन आरो खम सुदावनो लननि गेजेरजों गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेजों लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटियाव बेसेन नाङालासे फुल टेंकि थाव मोननो हानायजों लोगोसे गोबां खाबुफोरखौबो नोंथाङा मोननो हागोन आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा टिभि श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैदो नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोब्ला 7004132259 नङाब्ला 8638131734 बे नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों